Hello guys, खुलुमबाय Terauka. Osnai. Hai ho. Hai. Domini channel ko subscribe खालामनानै हो. Domini channel ko subscribe खालामना हो. Nai le mati ni gulo. Ijo barana, makin go. Anla ang methi janna de Tomi bayinan labanai. Jabai. Jabai hindeng. Kayan. Nang nang huna. Virus. Kendalang. Lazi juga gasibu. Bos. Hai. जोङो दा गुवाहाटियाव टमिखौ लांफैदों HP Production चिरांनिफ्राय बेयावहाय मोनसे रल एक्ट्रेसनि रल लादों नालाय टमिखौ HP Productionखौ साबस्क्राइब खालाम आरो टमि नार्जारि ना टमि नार्जारि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोदान भिडिअ नुनो थागोन Subscribe खालामदों दे unsubscribe खालामनायखौ जों दा बङाइगावआव थांगासिनो दं आरोना मोनसे शुटिंनि थाखाय नोंथांमोना HP प्रडाक्शनाव थाबैनो नुनो मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि मोनगोन कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो एक्चुअली जोङो बङाइगाव सफैबायमोन बेनिफ्राय ओंखाम उखैनायजों माने बेहाय पामु होननाय मा होनो धाबायाव जानानै थांनोसै साननानै जों हाबदोंमोन आरोना ओमफ्राय बे सिगाङाव एसे लाइक गार्डेन बायदि देखायनाया बेनोमोन आरोना बे पामु होननायानो नोंथांमोनाबो थांबानो जाबाय बेहाय मोजांथार Hero lector virus sector virus जाजोबखागोन आंनि गाबोन फुङाव नुगोन नोंसोर बे भिडिअखौ मिथिबाय जों दा आर'नाइ हटेलाव दं जेबो जायाखै बे बिराद लाजियो आरोना केमेरायाव नुजानो थाखाय ओमफ्राय ओंखाम जानायाव नायदोबो ओमफ्राय बिनि मा होनो बिनि नाम बेखौ नागादुरि होदो आरोना ओमफ्राय गादुरि होबाथाय बिराद रागा जोंनो ओंखारो बियो बेनिफ्राय नाम मोजाङा बेना मनजिला आरोना थेवब्लाबो जों एदावबाय थायो आरोना बिदि होननानै बियो आदा बिथांनि मुङानो जाबाय आदा रायदाव सरि माने रायदाव आरोना आं आदा नालाय आदा रायदाव स' गाइस आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननो गाबोननिफ्राय शुटिं जागोनथ' आं देखायगोन हा नोंथांमोननो शुटिंआव माने माबायदि मा खालामो मा खालामा ओमफ्राय नोंथांमोननिसिम बाय बाय लाभ इउ अल